Togaisula Nwngswr आवलुरि बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननानै नों दिनै बर' बिमाखौ लाजि फोनांबाय। माखौ नों समाय लायामोन खौसेयै हारिखौ फोथांना लाखिगोन होननानै? माखौ गुलि बारुदखौ अरनानै समायखिरा लानायमोन खौसेयै नों हारिखौ मुलुगनि दरबाराव सिनायथि होगोन होननानै? ना राजखान्थिनि राजा जानानै बावगारजोब्बाय? थारैनो नों थगायसुला, फोथाय खेबस', अन्थाइ बिखा, नोंहा अननाय गैया। खालामनो सानखो नों मानो बर' फिसाफोरखौ गोदाव सोराव आलाय सिलाय? गोसोखां नों दिनै नोंखौ बर' बिमाया मोस्रोम मोज्लाय अरसि अरसि जोसि जोसि दुखु खस्थ'यै खांबोनाय बाबोनायखौ बावगारबाय नामा नों? बिमाया बोथिसे ओंखाम गाव रसा नांनानैब्लाबो नोंखौ खांबोनायखौ दा बावगारलां नों पाप नांगोन। दाबो फिन सानफिन, समा दाबो नेनानै दं। राजखान्थिनि दैदेननायाव हारिखौ अलखदाव खोख्लैनो नों दासान। बर' बिमाखौ आलाय सिलाय खालामनो नोङो दासान। हारिखौ गेरेमसा महर होनो थाखाय नोङो सान। खौसेयै हारिखौ फोथांना लाखिनो नोङो सान। आय' नों राजखान्थिनि बिफा साननो रोंदो। नों हारिनि थाखाय नोंनोथ' बुंदोंमोन बिदा फंबाय बादि खौसेयै अनज्लायनानै हारिखौ गंसे नखराव फोथांना लाखिनो। दिनै नोङो मानो बावगारलांजोबखो? अरायबो हास्थायो नोंखौ बर' माहारिया हारिनि गुन गोनां हाबा मावजानो। आय' नों राजखान्थिनि बिफाखौ। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।